गा 28थि अल इन्डिया इउएन फुटबल गल्ड काप टुर्नामेन्टनि जोबथा खेला आरो बे गेलेनायाव मोननै टीमनि गेजेराव गेलेनाय जादों मोनसेया चिरांनि आरो मोनसेया गुवाहाटी एसि क्लाब दासिमहालागै गलसे जानानै दं जों आसा खालामदों बे खेला जथेस्थ' मोजाङानो जादों जिखिनि ओरैनो खोब एक्साइटिं जानांगौमोन एसे स्ल' जादों खिन्थु थेवबो जिखिनि मोजां जादों रावबो जखम जालायाखै फ्रेन्डलि गेलेनाय जादों दिनै बे खेलनि गेजेरजों बेखौ जों जोंनि ओनसोलनि गोबां सेंग्रा सिख्लाफोरखौ गेलेनायनि प्रति दावगाहोनो थाखाय थुलुंगा मोनसे होनाय जादों जों आसा खालामदों खेलखौ जों दैदेनलांबाय थागोन दिनै जे खेल बेयो गासै स्टार्टिंनिफ्राय जों गासै 10 टीमनि गेलेहोनाय जादोंमोन बे 10 टीमनि गेलेनायनि उनाव मोननै टीमा जिहेतु फाइनाल थांबाय चिरां आरो गुवाहाटी टीमा आरो दिनै जोबथा खेला जाबाय जिखिनि बेखौ जों साबायखर होदों कमिटिनि आफादगिरि हिसाबै कमिटिनि जायफोर मेम्बारफ्रा बे खेलखौ मोजाङै दैदेनबाय बिथांमोनखौ आङो साबायखर होदों लोगोसे जायफोर टीमफ्रा बाहागो लादोंमोन बाहागो लानानै बे खेलाखौ मोजाङै जाफुंहोनायाव हेफाजाब खालामो बिथांमोनखौ साबायखर होदों आरो जि रेफारिफ्रा बे खेलखौ स्टार्टिंनिफ्राय दासिमहालागै मोजाङै दैदेनबोगासिनो गेजेराव जेबो दावराव दावसि जायालासेनो बेनि थाखाय रेफारिफोरखौ साबायखर होदों आरो जायफोर दिनै बिभिन्न बिटिआर ओनसोलनि गोबां रायजो राजाफ्रा बे गेलेनायखौ नायनानै जोंनि गेलेगिरिफोरखौ थुलुंगा होदों बिथांमोनखौ साबायखर होदों खारन नायग्रा थायाबा गेलेग्राफ्राल'बो गेलेनो मोजां मोना गोसोआव मा बुंगोन इनकारेजमेन्ट मोना बेनिखायनो इनकारेज होग्रा गेलेग्रा दैदेनग्रा गासैखौबो साबायखर होदों आरो जों फैगौ समफ्राव बिदिनो गेलेनाय मागोन जों बे बिटिआर ओनसोलाव फुटबल खेलाखौ जेसेबां हायो जौगाहोनो थाखाय नाजागोन बेनिखायनो जों थांनाय बावैसो सिगाङावनो जों 6 सिडिउल काउन्सिलफोरनि गेजेराव मोनसे खेला होदोंमोन आरो बेबो जोंनि फुटबल खेलाखौ एनकारेजमेन्ट होनायनि जि हाबाफारि बेनिनो मोनसे पार्टमोन जों बेनिखायनो दिनै बे नाजानायनि थाखायनो बर'लेण्डनि मोनसे टीम दिनै सन्तोष ट्रफिनि मोनसे खेलायाव बाहागो लानायनि मोनसे खाबु मोनदों आरो जों आसा खालामदों बेदिनो जों नेसनेल गेमहालागै बा इन्टारनेसनेल गेमफ्रावबो जोंनि ओनसोलनिफ्राय टीम हरनो हानायनि मोनसे खाबुखौ लागासिनो आरो बेखौ जों निस्सय मोनसे समावबो जों जाफुंहोनो हागोन दिनै बे खेलनि जोबथा समाव बेखौ जायफोर टीम गेलेदों बिथांमोनखौ जों थुलुंगा दा गलसे मोनसे टीमा आगबारिनो दङबाबो मा समाव मा जागोन बुंस'नो हाया खिन्थु जों आसा खालामदों खेला मोजां जादों आरो मोजाङै जोबलांगोन आरो जों जेसेबां हायो बे खेलखौ मोजाङैनो दैदेनलांबाय थानो नाजागोन फैगौ समफ्रावबो दा जोंहा स्टेडियामा खामानि सोलिबाय थानाय स्टेडियामाव जों गेलेहोनो हायाखै एबार जों बेनिखायनो डायमन्ड खेलनि गेलेग्रा फोथार डायमन्ड स्कुलनि गेलेग्रा फोथार गेलेहोनोसै बे फिल्डआ मोनसे फुटबल खेलनि थाखाय जेसेबां नांगौ बेसेबां गैया जायगाया स्पेस खम खिन्थु नेक्स्ट बोसोरनिफ्राय जों हयथ' जोंनि स्टेडियामाव गेलेफिननो हानाय जाहैगोन दा कनस्ट्राक्सन सोलिबाय थानायखाय बे असुबिदा जानायखाय जों गेलेनाय होनो हायाखै जों उदालगुरि ओनसोलाव गेलेनायखौ डेभेलप खालामनो थाखाय इटिमयडे जोंहा उदालगुरि दा एक्जिस्टिं स्टेडियामथ' जागासिनो बे कनस्ट्राक्सन कमप्लिट जाहैसिगोन बिनि उनाव जोंहा बेवहाय सेन्टार फैगोन आरो बिनि स्टेडियाम जागोन इटिमयडे क्रिकेट स्टेडियाम एलटमेन्ट जाबाय जोंहा हाबो मा जाबाय इनडर स्टेडियामबो हा एलटमेन्ट जाबाय बेखौ बावैनो कनस्ट्राक्सना स्टार्ट जासिगोन आरो बेनिफ्राय फुटबल एकाडेमि जोंहा उदालगुरियाव जागोन बेनि थाखायबो जों हा एलटमेन्ट जाबाय दा बे गासैबो जों जेसेबां हायोबो बोसोरनै सरकारनि गेजेरावनो बेखिनिखौ मावफुंदों आरो बेखौ जों साक्सेस जाहोगोन जिहेतु जानायनि लामायाव फैबाय बिनि अनगायैबो जों जोंनि बेवहाय बिभिन्न गेलेग्रा बिदि फोथार मोनसे डिस्ट्रिक्ट स्टेडियामबो जागासिनो बे डिस्ट्रिक्ट स्टेडियामा दासिमहालागै लेन्ड एलटमेन्ट खालामनो हायैखाय जाथ'वाखै खिन्थु बेबो जासिगोन दा बे गासैबो स्टेडियाम बे गेलेनायनि जिथु इनफ्रास्ट्राक्चार बेखिनिखौ जों कमप्लिट खालामनो हायोबा आं आसा खालामदों जे उदालगुरिया सानसे समाव अन्तत' नेसनेल लेभेलनि खेला लाबोनो हानाय लोगोसे नेसनेल लेभेलाव गेलेहैनो हानाय प्लेयार जों बे उदालगुरि ओनसोलनिफ्राय दिहुननो हागोन माथ्र' जोंहा इनफ्रास्ट्राक्चार गैयामोन बेखौ बानायनो नाजादों आरो बे बानायनाया जाफुंगोन जों आसा खालामदों इन फिउचार जे बिटिआर ओनसोलनिफ्राय इन्टारनेसनेल लेभेलाव गेलेनो हानाय गोबां प्लेयार जों दिहुननो हागोन आरो इन्टारनेसनेल लेभेलनि खेला जोंनि ओनसोलाव लाबोनो हानाय बेबायदि गोबां स्टेडियाम जोंहा